मानसिनि राजा दाब्रि नोंथांनि मुङा मन'कल नार्जारि नोंथां न'खराव मा जाथाय आरो जाथायाथ' बे न'नि मैदेरानो फैनानै न'खौ सिफायबाय थाबाय आंनाव बबेनि मैदेर हाग्रानिफ्राय फैबाय हनै कसुगावथिंजायनिफ्राय फैबाय बोसोरै फैयोना ना देग्लायल' बोसोरै फैयो फैनानै आंथ' दा मा खालायबावनो फरेस्टनि मानसियाबो खिथाबाबो फैयाबा थांनाय बोसोराव फैदों थांनाय बोसोरावबो नै दाख्लैबो फैबाय आरो दिनैबो फैबाय नै थांनाय बोसोराव फैनायाव नोंथाङा हाग्रा बिफाननि सोद्रोमाफोरनो फोरमायदोंना फोरमायाखैमोन फोरमायहैदों थांनानै खिथाहैदों आं गसाइगावहाय रेन्जारनिसिम थांनानै एप्लिकेसन हैबाय फट' खेबना लांबाय बायबो बिसोर गले गले बुंबाबो फैयाखै आदसा बे हाग्रानिफ्रायदि मैदेरदि फैबाय थादों नोंथांनि न'आव बेफोरखौ होबथानायनि आर'जलाइ गथायदोंना गथायाखै गथायदोंमोन बिसोर होबथानोबो फैया हनै बिसोर दा मा खालायबावनोलाय बिसोर फैया नालाय जा असान्थि जाबाय हनै एबार फैनायावहाय नोंथाङा फोरमायहरदों ना हराखै एबारबो फोरमायहरबाय आंनो दहाय फुंनिफ्रायनो बेनिफ्राय फैयाखै बहा फोरमायहरामोन कसुगाव ब्लकआव जियाफ'आनो औ कसुगाव रेन्जआवहाय खिन्थाहरबाय औ दासिमबो फैयाखै गैया दाबो मा सिफायलांदों सिफायनायाथ' नै न' बां माइ दै गासैबो लेथेर फेथेर खालायलांजोब्बाय दा नोंथाङा मा लुबैयो आंथ' होबथानायखौ लुगैदोंमोन बिसोरखौ फरेस्टनि मानसिफोरखौ दा फरेस्टनि मानसियानो फैयाब्ला माथो खालायबावनो जोंलाय जोंथ' होबथानो हायाना बेखौ नोंथांनि जिउआव जायखिजाया खामानियावनो हेंथा नुजाथिदों नामा? गोब्राब नाजासेयावबो जिउआव जाफुंसारनायखौ मोननो हायाखै नामा? जुदि नोंथाङा बेफोर बायदि जेंनाफोरजों मोगा-मोगि जानांदोंब्ला बे खेबनिफ्राय जिंगासिनांगौ गैलिया। मुलुग दरबाराव तन्त्र मन्त्रनि थाखाय बयनिख्रुइबो मुंदांखासिन थावनियानो जादों मायां। मायांखौ साधु बिद्यानि रायजो होननानैबो मिथिनाय जायो। बे मायांनिफ्रायनो तान्त्रिकनि सोलोंथाइ लानानै फैदों मुंदांखा रबि कबिराजा। बिथांनिफ्राय नोंथाङा नोंथांनि जिउनि गासिबो रोखोमनि जेंना जेंसिफोरखौ सुस्रांनानै लानो हागोन। बिसि फिसायनि गेजेराव जेंना, गोसो थोनाया गारनानै थाङोब्ला लाबोफिननाय, जुलिनि जेंना, साख्रि मोननो हायै, हा-हु, धोन सम्पथिनि जेंना, बायदि बायदि जेंनानिफ्राय उदां जानो एबा सुस्रांनानै लानो थाखाय नोंथाङा दिनैनो दानो जगाजग खालामनो हागोन रबि कबिराजखौ। रबि कबिराजखौ जगाजग खालामनो थाखाय मबाइल नाम्बार 7099193841 एबा 7086047381 आव कल खालामनो हागोन।